EM राकेश ब्रह्मआ आइजो गावसुंथा हानजाफोरनो अमा फिसा राननानै होदों। बिटिआरनि SOPD मावथांखिनि जोहै दासान्दि बिटिआर सरकारनिफ्राय आइजो गावसुंथा हानजाफोरनो अमा फिसा, ना जोलै बायदि बायदि रांखान्थि जौगानायाव हेफाजाब मोननो हानायनि मुवा बेसादफोरखौ रानना होनाया सोलिगासिनो। बेबायदिनो गुबुन गुबुन जिल्लाफोराव राननाय बायदिनो फिन खेबसेबाव मसलपुराव EM राकेश ब्रह्मआ आइजो गावसुंथा हानजाफोरनो अमा फिसा रानना होदों। फारियै गासै मोन 200 आइजो गावसुंथा हानजाफोरनो अमा फिसाफोरखौ राननानै होनाय जायो। हाबाफारिजोंनो सोमोन्दो लाखिनानै बे समाव EM राकेश ब्रह्मआ खौरांगिरिनि सिगाङाव मा फोरमायखो आबुङै मिथिना ला। मसलपुर डिस्ट्रिक्ट बाक्सा डिस्ट्रिक्ट हिसाबै दिनैहाय अमा राननायनि मोनसे हाबाफारि दंमोन आरो बेवहाय दिनै जोंनि बाक्सा डिस्ट्रिक्टनि जेसेबां बेन्दोङाव थानाय डेभेलपमेन्ट ब्लक लोगोसेनो सार्कल अफिसारफोर दं बेनिफ्राय जोंनि आब'मोना बिनानावमोना बेवहाय ज' जानानै दिनै अमा राननाय हाबाफारियाव गासिबो जों ज' दं आरोखि। बेवहाय दिनै गासै 200टा सेल्फ हेल्प ग्रुपनो दिनै अमा राननायनि हाबाफारि सोलिगासिनो दङ। बिदिनो बिटिआरनि दाब दाब जायगायाव चिरां, क'क्राझार, उदालगुरियाव बे हाबाफारिया अलरेडि जाखांबाय। जोङो जाय आब'मोना बे अमा दाउ आरो अमाखौ मोननो हादों बे आब'मोनखौ आं खावलायहरो जाहाथे अमाया जिहेतु दा बेमार गैलिया बे समाव जाहाथे मोजाङै खांनानै गावनि रांखान्थि जि खामायनाय लामा बेखौ जाहाथे बानायना लायो बेखौ आं आंनि गोसो सिंनिफ्राय आरो बिटिआर सरकारनि EM जानानै आं खावलायहरो आरो। गय गायग्रा आबादारिफोरनि थाखाय मोनसे मोजां खौरां। थाफा नार्सारियाव मोननो हागोन जाखांफु लाइमोनफोरजों बानायजानाय हाजो आरो हायेनावबो गायजानाय अर्गेनिक गय फुलि। थाफा नार्सारियाव अर्गेनिक आदबजों बानायजानाय मोजाङैनो खिलिखांनाय गासै 20,000सो गेरेमसा गय फुलिफोर दं। बारा नङा, फांसेयाव 60 रां होनानैनो नोंथांमोना गय फुलिखौ बायना लांनो हागोन। बुरजा लाङोब्ला खमायनायनि सुबिदाबो मोननो हागोन। थाफा नार्सारिनि गुबै थङा क'क्राझार सहरनि सानजा फारसे थानाय बावखुंग्रि हाजोजों नांजाबनाय हरिनागुरि गामि हाथाइनि साखाथियाव। बे अर्गेनिक गय फुलिफोरखौ लांफैनोब्ला नोंथाङा 8011837272 नङाब्ला 9707460226 जानबुं अनजिमायाव थोंजोङै जगाजग खालामहरनो हागोन।